हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो रौतायावहाय थांनो ओंखारदों, मोनसे बुस्थु लायनो नागिरदों। ओमफ्राय नायलाय सेस्लाया जा लेथ्रा जानानै दङ, अखा हानायमोन नालाय, अखा हाबाथाय बेबायदि जासोयो आरो। ओमफ्राय आङो मा बुस्थु लायनो नागिरदों बेखौ खोन्थानोसै। गेस सका लायनो नागिरदों। जोंहानि गेसआ हामा जाबाय आरोना, संजानायालाय संजायो अब्लाबो हामा जाबाय, बेखायनो गोदान लायनो नागिरदों आरो। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो। अब्लालाय लोगोफोर आङो माबायदि गेस सका लाबोयो बेखौ भिडिअनि गेजेरजों देखायलांसै। ओमफ्राय नै दिनै जोङो बाइकजोंसो थांदों, गारि गैयामोन, जा बार बारसोदोंमोन। थांबाय अब्लाबो बाइकजोंनो मोनहैथारसिगोन। रौताया बारा गोजान नंखाया नालाय, खाथिसो जोंनिफ्राय, थांगासिनो आरो। लाजिसिगोनसो निजुमा मोखां फोंथिखाबाय। मानो होथेदों जेनेबा? माइफोरा नै मोजां मोजां जासोबाय मालाय, साननैसोबानो हाजाथारसिगोन माइयाबो। ओमफ्राय आंहा बाइकआव गाखोबाथाय जा मेगन मोदैया बोरैबा ज्रोम ज्रोम जासोयो, मेगनाव नांथारोना बाराबो, मेगनाबो गाज्रि नालाय, बेखायनो बार एसे नांबानो बोरैबा जायो आरो। रौता मोनफैबाय नै, ओमफ्राय जाहा मुथाया एटिएमाव हाबदों। हाबजायो दा? हा? ओमफ्राय जोङो बाइकजों थांदोंमोन नालाय, बाइकजों थांबाथ' जा बारानो सिउ सिउ नांथारो, खानायफोरानो गुरलाय गुरजाय जाजोबलाङो। ओमफ्राय आंनाबो जा गुरलाय गुरजाय जाजोबलांबायमोन आरो, बेखायनो आङो खनसे स्र' थेबफिननोसै होननानै नैबे एटिएम सिङावनो रावबो गैयिखाय मुथुआ फैसा बख'गौमानि आं खानायखौ एसे थेबनानै लादों आरो, आंनि मबाइलावनो नायै नायै थेबनानै लादों। जाबाय थेबनायाबो। जेबोथ' जाबाखैमोन, जागोन नामा माथाया? माथाफोर जानो नामा? जेबोथ' जायाखैमोन। दिहुनबाय? बेसे दिहुनखो? सोरो? हा? खिथानो हाया नामा? मानो खिथानोसै, नांगौखिनिखौ फोरोंबाय। ओमफ्राय दायो जोंथ' बबेथिंलै दखाना? ओइथिं? होमबालाय इथिं माखौबा जाग्रोलांसै न'? नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय नैबेयो जों गामिनि आदा रिंसार, डिफेन्सआव जब मावो आरो, न'आव फैदोदां। ओमफ्राय रौतायाव लोगो मोनदों आरो, लोगो मोननायखाय रायज्लायदों जाहा मुथुआ। ओमफ्राय बिस्रानि दखान नैबे खाथिनिया, बे दखानावहाय बियो माबा हैनो थांदोंमोन, गय लांदोंमोन आरो, गय एरि फानो नालाय नैबेयावहाय दखाना। ओमफ्रायो बिस्रानि बिदा, दखाना माने दुकानिया, नैबे दुकानिया बिस्रानि बिदा असे। आं फुङावहाय थांनायाव जेबो जालाङाखैमोन, जाहा मुथुआ ओंखाम जाबायमोन। ओमफ्राय आङो मन्दिरावबो हाबनांगौ, दिनै फुजानि दिन, लोखि फुजानि फुजा दंमोन आरो गामियावहाय। ओमफ्राय जाथ'ला होननानै जालाङासै। ओमफ्राय ओंखाम उखैनाय मोननायखाय नैबेखौ जाबाय आरो, मा बुस्थु मोनथाय, जाबाय जिखिजाया। रायलाय रायलाय थाबायब्रा।
जोंना गेस सखा लानो फैनाया गेस सखाखौ मोनासै मोननाया मोनदोंमोन माने जोङो जाय बायदिखौ लानो फैदोंना बेबायदिया गैया आरो अदालगुरियावसो मोनगोननो ओमफ्रायो जोंहा मुथुवा दा अदालगुरियाव थांखागोन नालाय ओमफ्राय मुथुवा लाबोसिगोन आरो बेखौ ओमफ्राय कापखौनो लासाबबाय नै फैनाय साहा फुदुंना लोंनोसै गोथाव गोथावनो ओमफ्राय दायो जोङो न'आवहाय थांफिनसै जों न'आव थांनायखौ नायलांलायदो जोङो न'आव मोनहैगोन ना मोनहैया देखायलांबाय थानोसै मुथुमाय नुजाना दंसै देलै जाबाय होमबालाय आं फैदो सान्दुंखौ सान्दुंआ माथो एमखौ दोनदोल' सिखारदो ओमफ्राय नै जोङो न'आव मोनफैबाय ओमफ्रायो न'आवथ' रावबो गैखाया गासिबो मन्दिराव थांजोबदों आंबो मन्दिराव थांसै आरोना जाहा मुथुवा अदालगुरियाव थांसिगोन ओमफ्राय नै कापआ मालाबा जोंहानाव सोरबाफोर आलासि जानो फैयोब्ला बे कापआवनो साहा फुदुंनानै होनोसै कापआवथ' साहा फुदुङा बेयाव साहाखौ लुनानै होनोसै आरोना कापआवहाय ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय आंना भिडिअआथ' जोब्बायमोन जोबनाया अब्लाबो गेस सखाखौ जाहा मुथुवा अदालगुरिनिफ्राय लाबोबाय नालाय उनावहाय देखायनोसै आरो माबायदिखौ लाबोखो आं नायनायजों लोगोसे जमानो देखायफानोसै गेस सखा गोदान मोनबाय नालाय एबार ओंखाम मैगङाबो गोथाव जासिसिगोन आरोना गोदाननि ओमफ्राय माखौ लाबोखो बाटारफ्लाइखौ लाबोबाय नै मोनथाम गोनां एबारनिया सिगांनिया मोननैल'सोमोन ना र' लगायना नायनि माबायदि जायो मोनथाम संजासिगोन आरो थाब मोनजानाय बायदियै दे गासिखौबो लगायब्रा खनसेयावनो लगायना दे नै बेयाव दालि बेयाव भाजा बेयाव पापर फ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो